10,000 मोसाखांनायनि उनाव आरोबाव 25,000 मोसानो थांगासिनो दङ। गोदान दिल्लीयाव आसामनिफ्राय 25,000 मोसाखावरि हान्जाया बिहु डेन्स मोसागोन बा बिहु मोसागोन बे बाथ्राखौ बुंदों आसामनि चिफ मिनिस्टार। बेनि सायावबो सावरायगोन आरो गोबां खोथा दङ बेनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनथामसो निउसनि सायाव खोथा सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो मोनसे गिथाव बाथाव जाथाय, बे गिथाव बाथाव जादों जोंनि आसामावनो। जोंनि बे आसामनि कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सनापुराव सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै सिख्लासाखौ बा हिन्जावसा गथ'खौ सासे दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै इनाय बुथारदों आरो बुथारखांनानै बे हिन्जावसानि गोथै सह'खौ दिगारु दैमायाव गारना दोनदों। गोबां साननो गोनां बाथ्रा, बे हिन्जावसा गथ'आ गोबां सिमां दंमोन, गावनि बिमा बिफानि सिमां दंमोन आरो गावनि जुलि जानायनि सिमां दंमोन। नाथाय बिनि सिमांखौ सासे दुथां सुबुङा सिलिंखार आरो थेर बेथेर खालामबाय। जायबा बे सिख्लासा गथ'खौ बुथारदों बे सुबुंनि मुङानो जाबाय, दुथां सुबुंनि मुङानो जाबाय बाबलु तुमुं। बाबलु तुमुङा बे जाथायखौ खालामखांनायनि उनाव गोथै सह'खौ पुलिसा बोखांनानै बाबलु तुमुंखौ सन्देह खालामनानै एरेस्ट खालामनायनि उनाव बाबलु तुमुङा गावनो सिमान जादों आरो दा बाबलु तुमुंखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। गोबां साननो गोनां बाथ्रा। दा बेनिखायनो जायफोरा हिन्जावसा गथ' बा सिख्लाफोर बिथांमोना हारसिं दाबोराय, मोनानि समाव हारसिं दाबोराय, गोबां साननो गोनां बाथ्रा। माने मानसिया फोथायनो हाखाया। आथिखालनि जुगा खोलि जुग, दा बेनिखायनो गोबां बेबायदि जाथाय जागासिनो दङ। गोबां दुखुनांथाव जाथाय। अब्ला जोंना दा नेक्स्ट निउसानो जाहैबाय आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदिब्ला थाबैनो गोदान दिल्लीयाव 25,000 मोसाखावरि हान्जाया आइजोफोर आरो हौवा मानसिफोर, दल दामग्रा मोसाग्रा गासै 25,000 मोसाखावरि हान्जाया गोदान दिल्लीयाव मोसाहैगोन। बिहु डेन्स मोसागोन, जेरै जोंनि बर'नि बागुरुम्बा, थिग बेबायदिनो बिसिना बिहु डेन्स बेखौ मोसागोन जाहैबाय। दाखालि बावैसो बैसागोआवसो 10,000 मोसादोंमोन बिहु डेन्स बा बैसागो मोसानाय, बिहुनि मोसानाय बेखौ देखायदोंमोन। आरोबाव दा बेनि उनावनो गोदान दिल्लीयाव लांबावनो नागिरदों। बाथ्राया जागोन बा साखाफारा जाखाबाय होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। मोसाखावरि हान्जा साखाफारा जाखाबाय, दा बेनिखायनो बिथाङा बुंदों दा बे जोबलायबाय। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आरो लोगोसे जों दा जोबथारनायाव सावरायगोन BLA नि गासै हमजादोंमोन मैया, BLA आरो KL। दा बिसोरखौ मानो हमदों होननानै गोबां मानसिफोरानो बुंदोंमोन। दा बिसोरखौ मेन गुबै जाहोनानो जाहैबाय बिसोरो रां दाबियोमोन आरो बिसोरखौ नागालेण्डनि गुबुन गुबुन जायगा आरो आसामनि गुबुन गुबुन जायगा, लोगोसे वेस्ट बेंगलनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय एरेस्ट खालामदों। बिसोरखौ मोनसेल' जायगानिफ्राय एरेस्ट खालामाखै, गासै 3 स्टेटनिफ्राय बा 3 रायजोनिफ्राय एरेस्ट खालामदों। आं हमजानाय मानसिफोरनि मुंखौ मैयानो खोन्थाखाबाय। आं दा बेखौल' बुंगोन, बिसोरो रां दाबियोमोन आरो माखासे बिदिनो आयेननि बेरेखा खामानि मावोमोन। आफाद खुलिनानै BLA बर' लिबारेसन आर्मि दाखालि बावैसो गोदान आफाद खुलिदोंमोन। बिनि उनावनो बे जाथाया जादों। दाखालि बावै माने बिसोरो खुलिखांनायनि उनाव दाखालि बावैसो मोनसे बिलाइ फोसावदोंमोन, जेनेबा नटिस फोसावदोंमोन। दा बिनि उनावसो बे BLA सोराङाव फैदोंमोन। दा बिनि उनावनो दा बिसोर एरेस्ट खालामजाबाय। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेन बायदि साजानाय जासिगोन। बिसोर मा मावदों मा मावाखै बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन आरो लोगोसे बिसोरखौ आयेननि बायदि साजानाय जागोन। अब्ला लोगोफोर, दिनैनि माखासे टपिकआ बेखिनियानोमोन बा निउसआ बेखिनियानोमोन। दा जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ बुंनो हायो, जायबा आसाम सोरखारा दिल्लीयाव मोसानो लांनो नागिरदों बिनि सायाव जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। बे मोजां ना गाज्रि, ना बिसिनि गोसो, ना जोंनि बर'फ्रा बिदि खालामनांगौ ना खालामनाङा, नोंथांमोना बेखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आंनिबाथ' जोंनि बर'फोरा खालामनांगौ, मानोना बिसिना रेकर्ड बानायखाबायानो दाख्लै, आरोबाव दा रेकर्ड बानायनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो आं बेखौ बुंनो सानो जोंनि बर'फोरा खालामनांगौ हायोबाथाय, आरो हायाबा जेबो नङा। दा जियानो जादोंला, जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। गोजोन्थों, एसेनोसै, जय बर' हारिनि।